रेल बिफाना मोनसे उनाव मोनसे रेलनि जाब्रबथाया जाबाय थादों। फिन आरोबाव आसामाव रेलनि मोनसे गिख्रंथाव जाथाय। हादोराव थांनाय 1 बोसोराव गोबां रेलनि जाब्रबथाया हादोरनि साफ्रोमबो सुबुंखौ गोसोआव गिखांनाय होदोंमोन रेलाव गाखोनो। नंगौ, बे समाव थारैनो मा जामारदों रायजोआव? रेल बिफाना मोनसेनि उनाव मोनसे रेलनि जाब्रबथाया जाबाय थादों। फिन आरोबाव गिखांनाय खालामदों। बे समाव आसामनि मोनसे जायगायाव जादों। बेखौ ग्राफिक्सनि मददजों नोंथांमोननो फोरमायनो नाजानि। बराकनि रेल लाइनाव हरखाबै मोब्लिबनि खुन्थिया बायनानै रेल लाइननि सायाव गोग्लैदों आरो हरखाबै लाखिनो गोनां जायो पेसेन्जार लांबाय थानाय रेलखौ। पेसेन्जार लांबाय थानाय समावनो बेबादि जाथाया जानो हमो। खुनुरुखुमसो रोजा रोजा सुबुंफोरा बिथांमोननि जिउआ रैखा मोनो। बराकनि सान्दुपुर स्टेशनाव खाइथामबार एक्सप्रेसनि रेलनि गोबां मोखाङाव गोग्लैयो। सिलचरनिफ्राय तामिलनाडुसिम थांबाय थानाय समावनो बेबादि गिलुबालु जाथाया जादों। नंगौ, बे समाव बै गिलुबालु रेलनि जाब्रबथाया दासिमबो सुबुंफोरनि गोसोआव बावगारनो हायाखै। नाथाय बेबादि समावनो फिन आरोबाव आसामाव रेलनि गिख्रंथाव जाथाय। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुला दाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।